गाज्रि खामानि मावग्राफोर सैथाननि खामानि मावग्रा बे सोरनिबा दख'ना सोरनिबा गामसा सोरनिबा खानायदोंजों लोगोसे खानायदों बे खानाया माने नोङो खानायखौ खाननानै मालाबा गयोना बेफोरखौ दोनो दा बेखौनो बियो लानानै माबा मोनसे गाज्रि खामानि मावनो बेमोन आरो बेजों लोगोसे जोङो मोनबावदों मा खुलुमबाय अनजागा लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो नैबे सावगारिखौ आरो लाबोफिननायनि गुबै जाहोना बेनोदि जाय नोंथांमोना बे जथि प्राइम मिनिस्टारनि गेजेरजों बावैसो दाननि सिगां नोंथांमोना जेरै मनालिसा हाज'वारिनि सोमोन्दै जाय ब्लेक मेजिक खालामनाय एबा सैथाननि माखासे खामानि मावनानै बिथांनि सायाव आन्दाय लानो सानाय बेनि सोमोन्दै नोंथांमोना नायदोंमोन आरो गोबांथार नोंथांमोना नायनानै सोंहरदोंमोन आरो बे सोंनायनि गेजेरजों नोंथांमोननिफ्राय आं दिनै बेखौनो बेखेवनानै खोन्थाफिननो लुबैदों आरो दिनै बेखौ गोदानै लाबोफिनदों आरो माखासे उसुबिदानि थाखाय आं बेखौ डिलिट खालामनानै एबा बे सावगारिनि सोमोन्दै दोनथ'नाय जादोंमोन नाथाय दिनै आं बेखौ नोंथांमोननि थाखाय लाबोफिननायनि गुबै खारना बेनोदि अनजायगाफोर आं बेखौ मिथिनो लुबैदों सोरबा बिथांमोनहा दिनै बे ब्लेक मेजिक खालामनाय जों रावखौबो मुं खारिनानैबो बुङाखै एबा बबेबा जायगानि एबा सोरबा बिथाङा गावखौनो खालामदों होननानै जों रावबो एबा बियादै फिसा मनालिसा हाज'वारियाबो बिनि सोमोन्दै रावखौबो थांखिनानै बुङाखै सोर एबा बबेनि बिनि सोमोन्दैबो बिथाङा बुंनाय जायाखै बेनिखायनो जायफ्रा सोरबा बिथां जे मनालिसा हाज'वारिनि सायाव आंनि सायाव नोंथाङा बेबायदि मानो फिननानै एबा बेबायदि जाय दैमालु बर' नार्जारिनि सोंनाय फिनो मानो बिदि फिनदों होननानै सोरबा जुदि बे बुंहरोब्ला बिथाङा गावखौनो थोंजोङै स्वीकार खालामना लाबाय आंनो बेबायदि मावनाय जादों एबा आंनो बेबायदि गाज्रि खामानिखौ मावदों होननानै गावखौनो बे स्वीकार खालामना लानाय जाबाय नाथाय जोङो सोरखौबा एबा बिथांजो जाय अनजाग्रा बियादै फिसा मनालिसा हाज'वारियाबो रावखौबो थोंजोङै बेबायदि आंनि सायाव गाज्रि खामानि मावदों आंनि सायाव बियो जादु मेथ्रनि खामानि मावदों आंनि बे गाननाय सिफोरखौ हासिना लांदों बिथांजोआ रावखौबो बुङाखै बेनिखायनो जाय बिथांमोनहा दिनै आरोबाव बे गोदानै लाबोफिननाय बे सावगारिनि सायाव बिथांनि सायाव माबा मोनसे गाज्रियै फिन हरोब्ला एबा माबा मोनसे फननि गेजेरजों बिथांखौ वार्निं हरोब्ला बिथाङा गावनि खैफोदखौनो गावनो बरायनानै लानाय जागोन बेखायनो आङो गुरै खावलायो बेजों आं मिथिनो लुबैदों जों साफ्रोमबो इसोरनि फिसा जानायखाय जोङो मालाबाबो सैथाननि सिङाव जों थाया सैथानखौ जों इसोरानो फोथाया सैथाननि खामानिखौ जों मावा बेनिखायनो जाय बिथांमोना सोरबा बिथांनि सायाव गाज्रियै फिन हरनाय एबा माबा मोनसे गाज्रि रावै बुंहरनाय बेबायदि जाया बेखौसो आङो मिजिंथिनानै बेखौ गोदानै लाबोफिननाय जादों अनजायगा लोगोफोर दिनै जाय अनजायग्रा मनालिसा हाज'वारिया दिनै गावनि बै बाथ्राफोरखौ लानानै फिननाय होखादोंमोन बिथांनि खुगानिफ्रायबो जों खोनायाखै आमोखा उमुख एबा सोरबा आंनि सायाव बेबायदि गाज्रि खामानि मावदों होननानै आंनि सोंनाय फिननायाव बबेखानि बे गावनि सि हासिना लांजानाय सोरबा बायदिसिना गावनि खानायखौ लांनाय बेफोरनि सोमोन्दै बुंदों रावनिबो मुंखौ खारियाखै एबा जोंबो मिथिया बिथांजोआबो मिथिया नाथाय बेनिखायनो अननानै गुरै खावलायहरो जाय बिथांमोना सोरबा आंखौ बेबायदि फोसावबाय नामा आंनि मुङै बेबायदि होदोंब्ला अननानै बेखौ रिमुभ खालामनानै बेबायदि गावखौनो बुंहरोब्ला बिथाङा गावखौनो गिदिर दायनिगिरि खालामना लानाय जागोन जों बिथांखौ मिथिया आरो बेबायदि जों रावखौबो मुं मख'वा आरो बिथांजो जोंनि अनजाग्रा मनालिसा हाज'वारियाबो मिथिया जाय जाखा जोमियाव बेस्ट एक्ट्रेस मोननाय बिथांनि थाखाय जोङो दिनै बिथांनि सोंनाय फिननायाव दिनै बिथाङा मोजां फिननायखौ होदों बेखायनो दिनै आं नोंथांमोननिसिम बे बुंनायखौ आरो गोदानै लाबोफिननाय जाबाय नायलांदो नोंथांमोनहा खुलुमबाय दिनै अनजायगाफोर बे गोथार गिर्जायाव इसोरनि गोथार मन्दिराव जिसु ख्रीष्टनि बे गोथार भिडिअ आरो जिसु ख्रीष्टआ जोंनि खाथियाव नै 2024 मायथाइनि सिगां जों गासै बुहुमखौ गासै सुबुं हारिखौ पापि माहारिखौ बोखांनो बे क्रुस दंफाङाव आलायजादोंमोन बेनि क्रुसनि गाहायाव जों दं दिनै अनजायग्रा बियादै फिसा मनालिसा हाज'वारि बेखौ आं लोगो मोन्दों आरो बियो इसोरनियाव फैदों बे गावनि माखासे हाबाफारिफोरखौ दोनथ'नानै दिनै बियो गावनि माखासे मास्टार डिग्रिनि एग्जामफोरनि थाखाय फर्म फिलआप खालामनानै फैनानै आरो बेजों माखासे इसोरनाव फोथायनानै बे बियादै फिसाया गावनि गोदनानि मोनसे बेरामनि थाखाय बे जिसुनि मुङै बिजानो थाखाय फैदों आरो बे बिजानि गेजेरजों दा आं बेनाव सोंनो नागिरदों आदसा नानि नोङो बे बिनायनि गेजेराव गोसोआव माबायदि मोन्दों एसे बुंनो हागोन ना
आं दायो जोबोर गोजोननाय मोन्दों माने आं आंनि खामानिखौहाय दोनथ'नानैबाबो लाइक आंना गोदोनायाव प्रब्लेम जादोंमोन ओमफ्राय आं डक्टर्सफोरनाव थांबाय बाट आं सानो जे डक्टर्सफोरनाव थांनायनि स्लाय आङो इसोरनावनो हेल्प बिनि माने आङो इसोरनाव फोथायो इसोरानो सोखानो हागोन इसोर सोखानो हायै जेबो गैया बेखायनो आं दायो बेयावहाय फैदों बिजानो फैदों ओमफ्राय आं फोथायोदि बे बेरामा लाइक मुलि जायालासिनो आरामसे हामगोन इसोरनि अननायाव जाय बियादै फिसानि बे बिबुंथि जों बेखौनो जोंनि जिउआवबो बोलो फैदों मानोना इसोर मावनो हायै जेबो गैया अनदायगाफोर जेरै बेयो फोरमायदों आं डक्टरनावबो थांदोंमोन आं ट्रिटमेन्टफोर लायदोंमोन नाथाय बिनि सिगां दा इसोरनाव फैनो थाखाय बियो फैदों मानोना आं नोंसोर सोरगिनिखौ नायगिर बिनि उनाव नोंसोरो मा नांगौ आं गासैखौबो होदेरनाय जागोन सिगां जों सोरगिनिखौ नायगिरग्रोनांगौ बिनि उनावसो जोंनि गासैबो मा नांगौ धोन दौलत थाखा फैसा हामजानाय हामजायै बे गासैबो दा बेनिखायनो जों सिगां इसोरनिखौ नागिरदों दा बियो इसोरनियाव फोथायनाय दं जिसुआ बेखौ थारैनो अनथारगोन आरो बे जोंनि गेदेर भरसा नों फोथायनाय दं दे नानि थारैनो जिसुआ नोंखौ सोखाथारगोन आरो नोंनि गासै नों मा थांखि लादों देनो एसे बुंनो हागोन ना नोङो MA खौ फोजोबनायनि उनाव माबायदि नोंहा थांखि दं दे बुंनाय आङो MA खौ फोजोबखांनायनि उनावहाय आङो प्रफेसर जागोन ओमफ्राय जेसेबां हायो इसोरनि लामायावनो आं थाबायनो नाजागोन आरो नों सासे प्रफेसर जानो सानदों जोबोर गोजोनथाव दा मनालिसाया बियो जानांगौ गोबांथार फिल्मफोर गायो नों मोनसे फिल्म गाखो फिल्मफोराथ' लाइक एलबाम्सफ्रा 100+ जाबाय ओमफ्राय फिल्मसा आइ गेस 6टा दा अब्लाबो नोङो फिल्म गादोंब्लाबोथ' नोंनि बिफा इसोरखौ नों बावाखै सिगां इसोरखौ दोनग्रोयोरा बेनि उनावसो नोंनि फिल्म गानाय गासै स्ट्रिं खालामनाय आरो फिल्म गानायाबोथ' ओरैनो नङा गोबां खस्थ' दङ ना बिराद खस्थ' दङ खस्थ' हाल एवनायनि खदाल जानायनिफ्राय रासिन खस्थ'सिन सान्दुं गोसायावब्लाबो गले गले मोनसेखौनो स्ट्रिं खालामबाय थानांगौ रिपिट खालामफिननांगौ मालाबा बाना फैगोन मालाबा खालामला नामा बिदिबो साननाय फैयोना बिराद सानो बिदिबो साननाय फैयो नाथाय बे गासैबो इसोरनि बोलो थानांगौ माबा मोनसे फिल्म स्ट्रिं खालामब्लाबो इसोरनि बे बोलोआ सहायना सैनो थानांगौ आदसा नोंनाव दा सोंनो सानदों नों आंखौ मालाबा नुबायमोन नामा आङो इउटुबाव नुदों ओमफ्राय आगै आलफनसानि पाप्पा होननानै आङो सिनायोमोन आरो नोंसोरनि बेंटलाव थांबा नोङो आं जेब्ला बेंटलाव कनभेन्टनि गथ'फोरखौ रिटेल लाबा नोङो दंना गैयामोन नों आं उन्दैथारमोन बियो गोरलैसोमोन उन्दैथारमोन माल बायदोंमोन नामा मिथिला उन्दैसोमोन नानिखौ आं बे सोर बे आंनि बिनानावसो दा आदसा नानि नोङो दा फिल्मदि गादों नों मा थांखिखौ लानानै गादों समाजनि फोसाबनायनि थाखाय गादों ना गावखौल' दिन्थिनो थाखाय गादों ना गासैबो नों माबा मोनसे नोंनि गोसोआव थांखि दं बेखौ बुंनो हागोन नामा आङो फिल्म गानायनि खारनानो जाबाय लाइक गुबुनफोरखौ एगजामपोल होनाय स्पेसियेलि बर' हारिफोरखौ लाइक मिन्थिसार होनाय आङो बेखौनो लुगैयो बेखायनो आंनि थांखिया बेनो जे गुबुन गुबुन जायगायावथ' जोंनि हारिखौ मिन्थिया ओमफ्राय दा बे मोनसे प्लेटफर्म जे फिल्मा मोनसे प्लेटफर्म जे बेखौहाय नोङो दिन्थियोबा लाइक बयबो मिन्थिगोन बेखायनो आं सानो लाइक माने नोंनि माबा प्लेटफर्माव बे थानानै नों गासैबो खालि नों गावनिखौल' नङा सारा बुहुमनि गेजेराव जोंनि बर' हारिखौ मिथिसार होनो आङो लुगैयो ओमफ्राय सोरबा मनालिसाल' नङा नोङो बे रल लानायनि गेजेरजों एक्ट खालामनायनि गेजेरजों जाहाथे बेहाय जोंनि बर'खौ बुहुमावबो मिथियैफ्रा मिथिथों बेखौ जोंनि माखासे बेखौ आं लुगैयो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय गुबुनफोरनो एगजामपोल होनाय मोनसे फिल्मावहाय मोनसे मिनिं थायो एगजामपोल थायो गोबां नलेज थायो थ' बेयावहाय गानानै दा गुबुनफोरनो एगजामपोल होनाय ओमफ्राय स्पेसियेलि बर' हारिफोरखौ मिन्थिसार होनाय नोङो फिल्म गानायजों लोगोसे दाथ' नोङो गासैबो फिल्म गानायब्लाबो गासैबो माबा मोनसे एक्टिं खालामब्लाबो गासैबोथ' इसोरनि बोर नांगौ नंगौना नङा इसोरनि बोर नांगौ दासिमाव आं जेसेबां सहैदों आं सानो जे इसोरनि थाखायनो बेयो साक्सेसफुल जादों आरो आदसा नोंहा माबा मोनसे नों एवार्डफोर मोननायफोर माबाफोर फिल्म दंमोन नामा आं जेब्ला फार्स्ट टाइम आङो फिल्म गाजेनदों दाखा जोमै होननाय बेवहाय आङो बेस्ट एक्ट्रेसआव एवार्ड मोनदों आरो एवार्ड मोनदों बेनि उनाव आरोबाव सेकेन्ड टाइम जानो गोनां थांगासिनो दङ 25th of Novemberआवहाय जागोन गुवाहाटियाव आदसा दा नोङो जोंनि गेजेराव मोजांथार मोनसे रल लानानै मोजां एक्ट खालामनानै नोङो दाथ' बै माखासे फिल्मफ्राथ' माखासे संसारिफोरनि दङ दा बे फिल्मावथ' माखासे दुखु दं गाबनाय दं बेनि जोंनि जिबनाव बेनि दंजोबो आदसा नोङो बेनि अनगायै धोरोमनि एबा रिलिजियासनि माबा मोनसे
गस्पेलफोर नोङो गोसोआव थांखिफोर दं नामा? औ दा जोंनि माबायावहाय लाइक बांसिनानो गस्पेलावहाय आंखौ लिंहरनाय जाया बाट जेब्ला आं चान्स मोनो माने आंनाव विश दङ जे आङो गस्पेल आङो गागोन लाइक इसोरनि माबायावबो आङो थांगोन होननानै दा रावबो लिंहरथ'वाखै बाट जेब्ला आङो लिंहरजागोन होमबा थांथारगोन आरो थांखि दं नोंनाव इसोरनि मुङै धोरोमनि मुङै रिलिजियास हिसाबै गस्पेल जुदि नोङो जुदि एक खालामनांगौ रल खालामनांगौ बाहायबो नोङो थामथिंखा रेडिखा जोबोर गोजोनथाव बे समाव नों माबाफोर नोंनि जाथाय जानाय सोरबा सैथाननि खामानि मावनाय माबा दख'ना हासिना लांनाय माबा मोनसे बिनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा? जेब्ला आंथ' बेखौ पाब्लिक खालामाखैमोन बाट दिनै खिन्थाना होनोसै जेब्ला आङो शुट खालामनो थांदोंमोन समावहाय बेयावहाय लाइक आं जायगा ओमफ्राय मानसिनि नामखौ आं बुंला बाट जोङो मोनसे प्रब्लेम जाना होदों माने दायना जे होनो लाइक ब्लेक मेजिक खालामग्रा बिदि जोङो जिफोर हासि जाजोबदों आरो जि हासि जादों जोंनि गस्लाफ्रा जिला जिथा लाइक दंमोन आरो फिसा फिसा जों सानदोंमोन मा कि लाइक एन्जरफोर अरसिदोंदां बा माबा इनसेक्टफोरा अरसिनानै लांदों बिदि अबावबा हायथाबोदों बिदि सानदोंमोन आरो जों दाना थाङै थुङै मिन्थिबाय बयनाबो गोमादों बयनाबो फिसा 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 माबा गोमाजोबदों आरो जिनि माबाया गब्लं गब्लं नुजोबदों आरो जोङो बयनिबो हासिजोबनाय औ ओमफ्राय आरो बेजों लोगोसे जोङो मा मोनदों माबा खानायदेंबो मोनदोंमोन खानायदेंबो सोरनि खानायदें खानायदेंआ दोंब्रै दङमोन लाइक कालाराथ' आं सानो जे आंनिनो मानो होनोबा आंथ' कालार होनाय ना खानायाव ब्राउन कालार ओमफ्राय नोंनि खानायखौ नों सिनायदों नोंनि खानायखौ बहा मोनहैफिनखो नों बे सि हानायफोरखौ बहा मोनहैफिनखो उन्दुग्रानि बिसनानि माबायावहाय आरो जाय बे सोरखौ ड्रेस चेन्ज खालामदोंमोन नालाय बेयावहाय लाइक एसे खोनानो मोन्दोंमोन आरो बै टाइमाव ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो जास्ट बोलाबनानैल' नायदोंमोन ओमफ्राय बेयावहाय जोंनि जे जि बेखौ बिसनानि फिसा हासिनानै लांनाय माखासे बेखौ गाज्रि खामानि मावग्राफोर सैथाननि खामानि मावग्रा बे जेनेबा दख'ना सोरनिबा गामसा सोरनिबा खानायदेंजों लोगोसे खानायदें बे खानाया माने नोङो खानायखौ खाननानै मालाबा गयोना बेफोरखौ दोनो दा बेखौनो बियो लानानै माबा मोनसे गाज्रि खामानि मावनो बेमोन आरो बेजों लोगोसे जोङो मोनबावदों मा सामब्राम गुफुर आफाखि ओमफ्राय हाथफ्ला हांगार बिदि बायदिसिना मोनबावदोंमोन आरो बे खामानिखौ बे सैथाननि खामानि बे जाय मावनो सानदों बे हौवा ना हिनजावमोन बेखौथ' मिथिला जायखिया नोंसोर बेखौ मोनफिनबाय बेखौ बेनि बिसिनायाव नागिरनाय मोनफिननाय उनाव नोंसोर मा खालामखो बेखौ जोङोथ' बेखौ लाइक जोङो खिन्थादोंमोन मानसिनो ओमफ्राय जोंना बिदि नङा माया होननानै लाइक बेखौ सेख'नानै लांफिनदों आरो ओमफ्राय उनावसो जोंनाव साननाय फैदों कि बे बुस्थुखौ हरफिननो नाङामोन माने मामिमोनहा होनदों आरो ओमफ्राय बिनि उनावहाय जेबो अरजाला दे इसोरनाव फोथायनाय दोन इसोरा माबायोबा सापर्ट होयोबा रावबो जेबो खालामनो हानाय नङा होननानै माबाफिनदो आरो बेखौथ' आंबो मिथियामोन नों जेब्ला फन हरो अब्ला नोङो बुंदोंमोन गिनाय फैदों दा आरो नोंनि लोगो गासैबो बिराद गिनाय फैदों माने बेफोर बुस्थुखौ जोङो फिल्म सिरिफ्रावसो नुयोमोन दा थाङै थुङै रियेलिटियावहाय जों खुद जादों आरो बिदि बेनिफ्राय नोंखौ आं मा बुंहरामोन जेब्ला बिनि थाखाय नोंखौ माबायदि बोलो हरामोन मा स्ट्रेंथ खालामहरामोन इसोरनाव फोथायनाय दोन इसोरा मावनो हायि जेबो माबा गैया लाइक जेब्ला इसोरा सापर्ट खालामगोन बेफोर सैतान्सफ्रा लाइक डाउनखा आरो आं बेनिफ्राय नोंखौ बुंहरदोंमोन लुकासनि गोथार जिउआ नोंनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोला नोंनि सायाव थाफैगोन बे बाथ्राखौ नों बुंबाय थायोना दाबो बुंबाय थायो बायहा दं ना बावबाय दा बेखौ गोसोआव ला बेयो नोंखौ जेब्लाबो रैखा खालामगोन आरो बेयो गाब्रिएल आरफनि राव आरो बे गाब्रिएल नोंखौ उन सिगां दैदेनगोन आरो जेब्लायबो नोङो प्रटेक्ट खालामगोन राफेल आरफखौ नोङो जेब्लाबो नोंखौ बेंबाय थागोन खालामबाय अनजायग्रा जथिफोर मिनिस्ट्रिखौ नायग्रा अनसायग्राफोर नोंथांमोना दा बावैसो सिगां जोंनि अनजायग्रा बिएडएफसा मावलिसा हाजोआरिनि जाय माखासे बिबुंथिफोरखौ आरो गावनि खुगानिफ्राय जों नोंथांमोना खोनानो मोनबाय जाय बावैसो सिगां एबा बिथाङा बे माखासे जाथायफोरखौ लानानै जाय ब्लेक मेजिक एबा जादु मन्त्रनि गेजेरजों जाय गाज्रि गोसोनि मानसिफ्रा बेखौ इनायाव एबा बिनि लोगोफोरखौ इनायाव जादु मन्त्रनि जे हिंसाजों जाय खामानिखौ मावनो नागिरदोंमोन बेनि सोमोन्दै जाय अनजाग्रा बिएडएफ फिसाया आंखौ खावलायहरदोंमोन आदै आंनि थाखाय आर'ज खालामना हो आरो बिथांजोनि थाखाय आं जेब्ला आर'ज खालामदों आरो बे जोंनिफ्राय बियो गिनाय फैयाखै मानोना बिनि लोगोफोर आरो लोगोसे बियो जाय मनालिसा हाजोआरिया जेरै बे देरफुनाय आरो बे जोंनि गेजेराव बर' जेरै फिल्मनि गेजेराव एवार्ड मोननाय सासे मोजांथार बे मोजां रोंगौथि
आरो बिथांजोनि थाखाय आर'ज खालामनायनि गेजेरजों बिथांजोआबो बोलो आरो जिउ मोनबाय अनदेगाफोर जेरै जोंबो नाथाय जोङो बे जादु मन्त्रखौ जों फोथायनो खार'ना बेनोदि जादुआव सैतान थायो जादुआव हिंसा थायो जादु मन्त्रआ गासैबो सैताननि खामानिफोर बेखौ जों जादु एबा सैतानखौ जों मालाबाबो फोथाया बे जादुनि बोलोजों खामानि मावग्राफोर थानो हागौ नाथाय सैतान दं एबा जादु दं जों बेखौ मिथिगौ एबा बेखौ जोङो फोथायो नाथाय जादुनि गेजेरजों सोरखौबा मोजां खालामनाय जादुनि गेजेरजों सोरखौबा जाहारि जानाय जादु मन्त्रनि गेजेरजों सोरखौबा बेबायदिनो आन्दायहोनाय बेफोरबायदिखौसो जों फोथाया नाथाय जादु मन्त्र दं एबा जादुनि गेजेरजोंबो गोबां मानसिफोरखौ गाज्रि खामानियाव लांनाय जाय जादु मानि मोनसे मन्त्र एबा सैताननि खामानि जाय सैताना जेब्लाबो सैतानखा बे जेब्लाबो नरकआव थानाय बे सैताना जेब्लाबो जोंखौ मोजां खालामनो हाया जेब्लाबो गाज्रियावल' आरो नरकआवल' लांनो थाखाय जेब्लाबो बे हास्थायो बेखायनो जों बे जादु एबा मन्त्र एबा सैतानखौ जों बेखौ इसोर होननानै फोथाया आरो जों बेखौ खुलुमा आरो जों बेखौ गनाया आरो जों बेखौ जोंनियाव जों बेखौ लाया नाथाय जानो हागौ जोंनि गेजेराव बे जादु मन्त्रनि गेजेरजोंबो गोबां खामानि मावग्रा माखासे जोंनि गेजेराव फोथायारिफोर थानो हागौ जिखि धोरोमनि सुबुं जाया मानो ख्रिस्टानफोरनि गेजेरावबो गोबांथार बेबायदिनो जादुजों हाराजों बेगेंजों आरो गुबुन गुबुन खामानि लानानै बेबायदि सैताननि खामानि मावग्रा ख्रिस्टानफोरनि गेजेरावबो दं बिसोरखौ बुङो नंखाय ख्रिस्टान एबा डुप्लिकेट ख्रिस्टान बिथांमोना जादु मन्त्रनि गेजेरजों मानसिफोरखौ बिसोरो थाफिस आरो बे थाफिसाव बिसोरो बायदिसिना सोनानै हरो जेब्ला माब्लाबा आंनो प्रेयार खालामनो फैनाय मानसि फैनायाव गोदोनाव रिदि रिदां थाफिसफोर गिदिर गिदिर थाफिसफोर सोनायफ्राव जेब्ला एख'ना नायो खानायदों हाथफ्ला बायदिसिना बोन्दों मोनला आरो गेसाव गोफोन मोनामनाय बायदिसिनाफोर मानसि गोथैनि मोनामनायफोर जेब्ला सावो अब्ला बेखौ गासै मोनामनाय मोनो अब्ला बाहाय मा दं मानसि गोथैनि हारा फासोनांनायनि दुरुं आरो बेबायदिनो मोनसे बेगें बेला जाय सैताननि गासैबो जानो हागौ बबेबा जायगायाव मानसि फबनायनि बेफोर गासैखौबो बिसोर बे जायगायाव सोनानै सैताननि खामानिखौ मावो आरो बेजोंनो सोरबा लोमजानाय साजानायफ्रा हामो होननानै सोरबा बेखौ नाथाय जों बेखौ फोथाया जों बेखौ इसोर होननानै खुलुमा बेनिखायनो अनदेगाफोर जोङो दिनै गोबां जायगाफ्राव बे जादुनि गेजेरजों ब्लेक मेजिकनि खामानि मावनायफोर गोबांथार जायगाफ्राव दं आरो बेबायदि मावनायफ्रा बांसिन जोङो नुनो मोनो इण्डियानावबो दङ आरो आफ्रिका देशआव बांसिन दं आरो बेबायदिनो अनदेगाफोर जों मिथिनो मोनो जाय बै समाव गोदान आरो गोजाम रादायफ्राव बाइबेलफ्राव जों मोनो जेरै जोङो 2 राजानि 21 बालमे 6 सिराव जों फरायब्ला मोनो हसिका मुंनि सासे राजा दंमोन आरो बे हसिका राजा थैनायनि उनाव बिनि फिसाज्ला मानासेया 12 बोसोर बैसोआवनो बे राजा जादोंमोन आरो बे 55 बोसोर रायजो खुंदोंमोन जेरुजालेमाव आरो बे जेरुजालेमाव 55 बोसोर रायजो खुंनायनि समाव बे माखासे इसोरनि बेरेखा आरो बे माखासे सैताननि खामानिफोर मावनानै इसोरखौ गोबां दुखु होदोंमोन बै समाव माखासे इजराइलफ्राबो इसोरनि गेदेर अननायफोरखौ नेवसिगारनानै बिसोरबो गोबां सैताननि मुसुखाफोर लानानै इसोरनानै खुलुमदोंमोन जादु मन्त्रनि खामानिफोर मावदोंमोन बेनिखायनो इसोरा बै इजराइलफोरखौ बेबायदि इनाय खामानि मावनाय ब्लेक मेजिक एबा जादु मन्त्रनि खामानि मावनाय एबा सैतानखौ इसोरनानै मुसुखा खालामनानै खुलुमनायाव इसोरा बिसोरखौ हुरुनजोबदों बेबायदिनो मानासेयाबो गावनि फिसाज्लाखौ जेब्ला बियो मोनसे हाजोआव बे हाजोआव बियो मोनसे जायगा हाजो दं जाय हाजोखौ लानानै बे जायगायाव हेनम होननाय खंखराव बे होननाय हाजो खंखराव बियो गावनि फिसाज्लाखौ बुलि सावफुंदोंमोन गावनि असे फिसाखौनो हेनमनि बै खंखराव हाजो खंखराव बे फिसाज्ला असेखौनो नायदो बेबायदि बुलि बावनाय अनदेगाफोर बेनिखायनो जोङो जोंनि गेजेरावबो थानो हागौ सोरबा सैताननि बुलि बावफुंनाय बेफोर गासैबो जादु मन्त्रनि एबा सैताननि खामानि मानोना अनदेगाफोर जाय मानासेया गोनोखो आरो ज्योतिषफोरखौ नायखांहोदों आरो बेजों लोगोसे बे अजाफोर मन्त्रफोर बाहायदों आरो बेबायदिनो इनाय खामानि मावनायनि थाखाय फोरबोआ बेखौ रागजोंदों बेबायदिनो अनदेगाफोर जायफ्रा जादु मन्त्रनि गेजेरजों खामानि मावदों इसोरा बेनि सायाव रागा जोङो आरो इसोरा बेखौ साजा होगोन आरो बे नरकआव गारनांगोन बेनिखायनो जोंनि अनदेगा मनालिसा हाजारि आरो बिनि लोगोफोरखौबो जादु ब्लेक मेजिक खामानि मावनानै बिनि सायाव हिंसा खालामनानै बिनि माखासे गाननाय सिफोरखौ आरो बिनि खानायदिंखौ आरो हाथफ्ला बायदिसिनाफोर लानानै बेखौ गाज्रि खामानि मावनो सानदोंमोन नंगौ नाथाय जों बे गाज्रि खामानि मावग्रा बै सैताननि खामानिखौ जों फोथाया नाथाय जों बेखौ इसोरनि मुङै जों बेखौ गोजान खालामो आरो इसोराबो बेखौ बै समाव इजराइलफोरखौ हुरुनजोबदों आरो बे जाय
हसेखा राजानि फिसाज्ला जाय मानासियाबो दिनै बेबायदि गाज्रि खामानि मावनायखाय इसोर बिनि सायाव राग जोंदों बेखायनो अनदायगाफोर जों गोसोआव लानाया गाहाम जेरै गोथार बाइबेला जोंनि जेरावबो फोरमायदों लिबि बिजाबनि 19 बालुनि 22 सिरियाव जों आरोबाव फरायब्ला मोनो नोंसोरो जादु मन्त्रफोर बाहायनो नाङा जादु मन्त्रफोरखौ जेरै बादा होदों जायफ्रा बे जादु मन्त्रनि गेजेर खामानि मावो सोरबा जेरै जोंनि गेजेराव बेबायदि जादु मन्त्रनि गेजेरजों थाखा खामायदों जादु मन्त्रनि गेजेरजों सोरबा गाव इसोरखौनो बावनानै सोरबा बेखौनो इसोर होननानै खुलुमदों थाखा खामायनायनि गेजेरजों नाथाय बे गासैफोरखौ आं गुरै खावलायहरो नोंथांमोना बे जादु मन्त्रनि गेजेरजों सोरखौबा जों दानि मुगायाव बेफोरखौ दायना दायनि होननाबो मिथिगौ नाथाय जों दायना एबा दायनि जों बेखौ फोथाया आरोबा बेनि फोथायनाय खारना जादों मानोना जायफ्रा दायना आरो दायनिनि एबा हिंसा मेगन गोसा गाव मावनो हायैखौ शत्रुखौ गावनो डाइरेक्ट थोंजोङै मावनो हायैखौ सैतानखौ थोननानै बेबायदिनो सैताननि बोलोजों सैताननि गिदिर गिदिर खामानि मावनानै मिस्टार बै सोरबा सुबुंखौ फोजोबस्रांनो नाजानाय बेफोरबायदि बुंखौ दायना बेखायनो दायना दायनिफोर बेबायदि खामानि थानोबो हागौ नाथाय जों बेखौ इसोरना फोथाया बिसोरखौ जों इसोरनानै खुलुमा बिसोरखौ जों गनाया बेखायनो नोंथांमोना जायफ्रा बेबायदि सैताननि खामानि मावदों इसोरा बिदिखौ राग जोङो इसोरा दुखु मोनो जेरै 1 सामुएलनि 15 टेस्टफोराव लिरनाय दं अनदायगाफोर बिनि जेंना जानाया मोन्थोर रायनायनि समान जोंनि गेजेरावबो जेरै अनदायगाफोर जायहा जेंना सोरजोंबा गावजों गाव सुथ्रु जानाय दुश्मन जानाय जेंना जानाय बे मोनसे मोन्थोर रायनाय जायखौ नायनो हाया जायखौ जायनि सायाव बोराबनाय हिंसा जायखौ फोजोबस्रांनो थाखाय गुबुन गुबुन हायो सैताननि खामानिजों फोजोबथानाय बे मोन्थोर रायनाय समान गावजों गाव नांलाय खमलाय बोराबनाय जेंना जुजिनाय बेबो मोनसे मोन्थोर रायनायनि एबा सैताननि खामानिजों हाबा मावनायनि समान बेनिखायनो अनदायग्राफोरखौ दिनै आं गुरै खावलायो दिनै जोङो बेबायदिनो जोंनि अनदायग्रा मनालिसा हाजारि आरो जायनि सायाव दिनै जोङो जाय सासे मोजां गथ' बे दा थांखि लानाय दङ बेहा गेदेर थांखि सानसे समाव बे प्रफेसार जानायनि गावनि फिल्म गानायजों लोगोसे आरो गावनि केरियारखौ मोजां आवगायलांनो थाखाय बे मोजां फरायनो थाखाय थांखि लादों दा बेनि सायाव गोबां माखासे मानसिफ्रा गाज्रि खामानि मावनो सानदोंमोन नाथाय इसोरनि गेदेर अननायजों दिनै बे बायख' जादों अनदायगाफोर आरो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि थाखाय माखासे बाथ्राफोरखौ आं एसे मिथिहोबावनो नंगौ बे संसाराव गोबांथार मेगन गोसा हिंसा एबा सैताननि खामानि मावग्राफोरबो थानो हागौ बेखौनो ब्लेक मिउजिक एबा जादु मन्त्र जेब्ला आङो बेसेबांबा बोसोरनि सिगां बै समाव जेब्ला 2005 मायथाइयाव जेब्ला आङो थांदोंमोन धलाइबेल पारिसनि सिङाव सलायखाथिनि जायगायाव मोनसे जायगायाव रिट्रिट खालामदोंमोन बे समाव न'खरनि सानै सुबुङा फैनानै बुंबाय ब्रादार आंनि न'खराव बोरमायाबो बाब्राबना थैयो अमाफ्राबो बेबायदिनो बायदिसिना जानानै बाब्राबो मानि थाखाय बिदि जादों होनना सोंनायाव अब्ला होनबाय जोंनि जे न' लामाजों मोसौ गलिजों बे अमा दोंग्राजों बेबायदिनो गराय खारग्रा एबा सैताना हर गेजेराव बिदिनो गराय खालाङो शब्द खोनायो आरो जेब्ला बे सैताना हाबलाङो अब्ला बे सैताना बेनाव हाबो बोरमायाबो बाब्राबो आरो मानसिनावबो हाबो आरो बेजों लोगोसे खोनाबावबाय बे जायगायाव धलाइबेल पारिसनि सिङाव जेरुजालेम होननाय मोनसे गामियाव बिसोरनि गामियाव बोसोराव 6-7 जन गथ'फोर थैयो मानि थाखाय बिदि थैयो बिसोर खोन्थाबाय जोंनि गामियाव जादु मन्त्रजों एबा ब्लेक मिउजिक खालामग्राफोर थानो हागौ मारै उन्दै गथ'फ्रा 6-7 जन 8 जन बिदिनो बोसोराव गथ'फोर अन्थाव बाथाव गथ'फ्रा थैयो बिसोरनि सोरनिबा गामसा सोरनिबा दख'ना लामनाय बेखौनो रुगु हासिना लाङो बे गाज्रि खामानिफ्रा ब्लेक मिउजिक एबा जादु मन्त्रनि खामानि मावनानै बे गामिखौ हिंसाजों फोजोबस्रांनो थाखाय अब्ला बबे राहाजों बे गामिखौ बासायनो अब्ला सानसे समाव जेब्ला आङो बे गामिखौ बुंदोंमोन आङो बे गामियाव फैगोन आरो बे जेरुजालेमाव फैनानै नोंसोरनि सोरगिदिं बेबायदिनो जाय आइथामारिनि मेडेल आरो बेजों लोगोसे बेनेडिक्ट क्रुसफोरखौ नोंसोरनि सोरगिदिं बे गामिखौ फबनाय जागोन आरो बे गामियाव नोंसोर 9 दिन सानगो एबा नबिना लानानै जोबथा समाव सानसेनि हाबाफारि लानानै बे जायगायाव बेखौ गामिखौ जोङो रिं रजारि खालामगोन मारिया प्रसेसन खालामगोन आरो बे जायगा जों बे गामिखौ फबगोन अब्ला बे गामियाव जेसेबां ब्लेक मिउजिक एबा जादु मन्त्रजों खामानि मावनाय आरो बे गामियाव आरोबाव जाबावनाय नङा बे बाथ्राखौ मिथिनानै बिसोर थांखि लाबाय जेब्ला माखासे साननि उनाव जेब्ला आङो बे समाव आङो सेक्रेट हार्ट मिसनाव दङमोन नाथाय बे समाव आंहा हाथाइ सानायजों हाथाइ बख'जानायजों आं थांनो हायाखिसै बे समाव आं हरबाय आंनि जायगायाव आङो जाय जोंनि आदा राफेल मासाहारि हेड काटेकिस्ट उदालगुरि पारिसनि हेड काटेकिस्ट आथिखालाव बिथांखौ आरो बिथांनि आइजोखौ जाय बिहिखौ आं थिनहरबाय अब्ला बे समाव
जाय आरो राफेल मोसाहारिया गावनि अनजालि बिखौ लानानै बाजैखौ लोगोसे लानानै बे जायगायाव इसोरनि गिदिर सोमोनांथाव खामानिखौ बिसोर मावहैबाय मानोना बे जायगायाव जाय दख'ना आरो बिदिनो गामसा हासिनानै गोबां सैताननि खामानि मावनानै जादों मोनथारनि गेजेरजों बे गामिखौ धंस खालामनो थाखाय बे खामानिखौ मावदोंमोन जेब्ला बे जायगायाव सानसेनि हाबाफारि खालामनानै आरो सोरगिदिं बे जायगायाव फबबाय बेनेडिक्ट मेडेल आरो बेनेडिक्ट क्रुज आरो बेबायदिनो रिं रजारि खालामनानै आरो बे दिननिफ्राय बे जायगायाव दिनैसिम आरोबाव बे गथ'फोर थैनाया बेबायदि उन्दैनि गथ'फोर थैनाय जालिया माने बे जायगानिफ्राय सैताननि खामानिया बेनिफ्राय गोजान बेनिखायनो जोंनि बबेबा गामियाव सोरनिबा बबेबा न'खराव बेबायदि सोरबा ब्लेक मेजिक खालामनानै जादु मन्त्रनि गेजेरजों सोरनिबा न'खरखौ धंस खालामनो सानदोंब्ला जोङो बे न'खरनि थाखाय जों बिसरनांगौ जायो सानगु बिनायजों आरो बेबायदिनो सोरगिदिं रिं रजारि खालामनायजों बे हाबाफारिखौ मावनाय जायो साननो हागौ सोरबा बे बेनेडिक्ट मेडेल क्रुजफोरखौ मानो हा सिङाव नाथाय जिसुआ बे नख्रां आरो हा गासैनिबो बिगोमा बे मावनो हायै जेबो गैया माने जिसुआ जेरै सागरखौ फंसे रावजों बुंदों दलद था जिसुनि फंसे बाथ्राजों सागरा आरो बारहुंखा दलद थादों आरो बे समाव बेनि सेलाफ्रा सोमोनांदों जाय बेजों गुलि गुलि थासेयावबो सोर जाखो बेलाय बेनि बाथ्राखौ सागराबो मानियो बेनि बाथ्राखौ आरोबाव जेरै बारहुंखाबो मानियो मानोना नोंगौ बे बारहुंखा आरो सागरनि बिगोमा बे हानिबो बिगोमा गासैनि बिगोमा बेनिखायनो सैतानखौ फेजेननो थाखाय जोङो बेबायदिनो जाय जायगाफ्राव सैताननि खामानि मावनाय बे खामानिखौ फोजोबस्रांनो थाखाय जाय जों बेनेडिक्ट मेडेल फबनाय क्रुज फबनाय बे हाबाफारिखौ मावनाय जायो अनदायगाफोर दा दिनै गोबांथार आरोबाव सासे फादारा आंनो खोन्थादों जों जेब्ला थिय'ल'जि कलेजाव शिलंआव दङमोन बे समाव सासे फादार खासिया फादारा बुंदोंमोन जेब्ला जोंनि बे शिलंआव मेघालयआव थिर खेला बे जुवा थिर खेलाखौ अपेनिं खालामनाय स्टार्टिं खालामनाय सिगां साथाम जाय थुलारासिखौ लानानै बै मोनसे हाजोआव बलि सावफुंनाय जादों थुलारासि साथाम मानसिखौ बिसोरखौ दानथारनाय जादों बलि होनाय जादों नायदो सैताननि खामानिजों बै साथाम मानसिखौ बलि होनानैसो बे थिर खेलाखौ अपेनिं खालामनाय जादों जायनाखि बे साथाम मानसिनि आत्माया सारा बुहुमाव गिदिंबायनानै बेबायदि सिमां नुहैयो दा सिमां फाग्ला सिमांनि गेजेरजों थिर खेला गेलेयो सिमांनि मा नुयो बेखौ लानानै बिसोर गोदान मानसिनाव सोङो नों मा सिमां नुदों ना मोनोब्ला 1 नाम्बार बायदिसिना बिसोर लानानै मिनिंखौ लानानै नायदो बे खामानिया गासैबो सैताननिजों आरो बे बलि सावफुंनायजों जाय मानसिखौनो बलि सावफुंनानै दानथारनानै बे समाव बिसोर बे खामानिखौ मावदोंमोन ब्लेक मेजिकनि गेजेरजों दिनै जायफ्रा थिर गेलेग्रा जुवा गेलेग्रा बे ब्लेक मेजिकजों समान बे जादु मन्त्रजों समान बेनिखायनो आं गुरै खावलायो जों जुवा गेलेनायनिफ्राय गोजानाव थादो जाय आर्मिफ्रा जाय जिसुखौ खृष्ट होग्राफ्रा बिसोरो जिसुनि बे सिखौ बिसोर नायदोंमोन नाथाय रुगुं गैया जाय बे जरा गैया बे जरा गैयै सिया आइ माराम सुना होनायमोन अब्ला बिसोर बेखौनो सोरनियाव खाफाल गोग्लैनानै बिसोर जेब्ला लटारि गेलेदों एब्ला बिसोर जुवा गेलेदों नायदो जाय गाज्रि मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'नि बे सिखौ जुवा गेलेनानै लटारि गेलेनानै बिसोरो बे खामानिखौ मावनायाव जोंबो दिनै जिसु ख्रिस्ट'नि सिखौ खुनायजों समान जायखौ जेरै निन्दा खालामनायजों निन्दिनायजों जिसु ख्रिस्ट'नि सिखौ खुनानै बिसोर थिर गेलेदों जुवा गेलेदों थास गेलेनाय बायदि खालामदों बेबायदिनो जोंबो बे हादोराव सोरबा जुवा गेलेग्रा थास गेलेग्रा थिर गेलेग्रा बे गासैबो सोरनिबा सिखौ खुनाय लैजा फोनांनाय जिसु ख्रिस्ट'खौनो दुखु होनाय जिसुखौ जेरै दुखु होदों सि खुदों आरो बे सिखौ बिसोरो गर गेलेदों बिसोर नायखांदों बेबायदिनो नायखांनाय जादों बिसोर ब्लेक मेजिकआ गासैबो इसोरखौ दुखु होनायजों बेनिखायनो अनजायगाफोर जाय मेघालयआव बे बाथ्राया थार जाथाय आरो बे थार जाथाया जादों बे जेरै साथाम मानसिखौ बलि होनानै बिसोर थिर खेलाखौ अपेनिं खालामदों बिसोरनो सारा बुहुमाव जेरै जेरावबो जेरै बिसोर सिमांफोर नुजायो बिसोरनि आत्मा फैदों अब्ला नों बे आत्माखौसो बेजोंनो थाखा खामायनो लुबैदों बेजोंनो लोमजादों दिनै एसे मोनदावबा गाबोन आरो समफोर मोनदावब्ला दिनै लब खालामो बैसोरनि आत्माफ्रा हाबनानै बेखायनो अनजायगाखौ आं गुरै खावलायो जायफ्रा थिर गेलेग्रा जायफ्रा बिदिनो रां खामायनो खौथि थाखा खामायनो लुबैदोंब्ला दिनैनिफ्राय इसोरखौ अनसायखांनानै बे संसारनि बे ब्लेक मेजिक मोनसे जादु मन्त्रनि खामानि बेफोरजों नों गोजानाव थादों आरो इसोरा जोंखौ जोबोर अनगोन दिनै जोङो मिथिनो मोनबाय जाय अनजायग्रा मनालिसा हाज'वारि दिनै बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गावनि जानाय जाथायनि सोमोन्दै जोंनो माखासे मिथिहोबाय जों बिथांजोनि थाखाय
बे बियादै फिसानि थाखाय जों बिनो नांगोन आरो बे जोंनि गेजेराव मोजांथार सानसे समाव मोजां गथ' जानो हानाय बायदि मोजां प्रफेसार जानो हानाय बायदि आरो बेबायदिनो मोजांथार रोंगौथिनि गेजेरजों आवगायलांनो हादों आरो बे हादराव जेसेबां जादों मन्त्र ब्रेकनि गेजेरजों खामानि मावग्रा बिसोर गासैखौबो ज्राब गारनानै फै जिसुनियाव फै इसोरनियाव फै गासैबो गावखौ गोसो सोलायनानै गावखौ सारेन्डार खालामनानै गावनि जिउखौ बे इसोरनि अननायजों बासायजानायखौ मोनो बेखौ बुंना फोजोबबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों